आलौमोन उदैया जिउखौनो गनायसै बायदि मोननायखायनो साबाथाय बे मेडामा बबेनिफ्राय फैदों आरो मा प्रब्लेम जायामोन आं गासैखौबो डिटेल्सै खोन्थागोन। दिनै गोबाव समनिफ्रायनो माने बिराद खस्थ' मोननानै दङमोन। ओमफ्रायहाय दायो आंनियावहाय दाख्लैहाय फैदों ना रिपर्टखौ लानानै फैदों। ओमफ्राय आङो रिपर्टखौ नायदों माने गेस्ट्रिकनि प्रब्लेम आरो बिराद उदै सायो आलौवो आलौनाया थानो हाया। डक्टरनिबो गोबां ट्रिटमेन्ट लादोंमोन। ओमफ्राय आंनियाव फैनानैहाय माने दा खननै सेकेन्ड टाइम जाबाय ने? औ दा फैनानैहाय सेकेन्ड टाइम जाबाय। दिनै बे माबायदि मोनखो आंनि मुलिखौ जानानै नोंसोरनो आं डिटेल्स खोन्थागोन। आं दा मेडामनियाव सोंनानै लानि मा जायगानिफ्राय मेडाम? बल्दि। औ बल्दिनिमोन। ओमफ्राय माबायदि मोनोमोन सिगांलाय? सायोमोन उदैया ने? ओमफ्राय डक्टरनाव देखायदोंमोन ना ने? डक्टरनाव देखायदों बरपेटायावबो थांदों, लवार आसामाव, आगस्टिनावबो नायजादों, सालिनिनावबो थांदों। ओमफ्रायहाय बयबो थांबावदोंमोन आङो। गोबां डक्टरनाव थांखादों। औ सायो माने एकदम बिबुआवहाय गाराय बायदि जादों आरो ना पुरा इनफेक्शन जादों माने रिपर्टनि बायदिब्ला माने गेस्ट्रिक आलसार आरो ना। ओमफ्राय गोबांथार मुलि जानांबाय ना? औ जाबाय। गोबांथार मुलि जाबाय माने उदै आलौनायावबो थानो हायामोन। आलौमोन ना उदैया? जिउखौनो गनायसै बायदि मोननायखायनो साबाथाय दं गावखौनो आन्दाज मोनामोन आरो। ओरैबायदि सायोमोन ना? ओरैबायदि साखायोमोन। एनि टाइम? औ एनि टाइम। बे उदैयावहाय? नैबे दाखासेयावल' सायो आरो जेरावबो साया नैबे दाखासेयावल' साबाय थायो। माने गेस्ट्रिक आलसार मोनदों आरो ओमफ्रायहाय दाख्लै फार्स्टआवहाय आंनियावहाय फैनानै मुलि लांफैदों। मास मोनसेनि सिगां ना? औ मास मोनसे 21 तारिख दाख्लै 21 तारिखआव लांफैदोंमोन। औ दाख्लैनि 21 तारिख बे माबानि फेब्रुवारिनि 21 तारिखआव लांफैदोंमोन। बेनि 21 मास मोनसे जाबाय। औ बेनि 21 जों दायो मास मोनसे जाबाय ने? ओमफ्राय दा माबायदि मोनदों? दा मुलिखौ लोंनानैहाय इमप्रुभ मोनदों ना मोनाखै? मोजां मोनदों ना मोनाखै? ओमफ्राय दा आराम मोनदों दा? जेनेबा लांनाय लोंहैनायनि सानबेसेनि उनाव आराम मोना? बिदिनो सप्तासेसोनि उननिफ्राय आराम मोनदों। ओमफ्राय बे उसाव बादाव मोननाय उदै बिराद सानाय बेयो खारबायना खाराखै? बेथ' बांद्राय सानाय एसे सायो आरो एफा गोबावजों जानायनि नालाय थाबैनो सागानायलाय। औ ओमफ्रायब्लाबो बिदि उसाव बादाव मोनखायोमोन ना सिगांथ'? दायोथ' बिदि मोनले सिगांथ' बिराद उसाव बादाव मोनोमोन चेहेराबो दस्रा एकदम हामदंनाय नुबायमोन मानसिखौहाय। बिराद दुरबलनो ना? ओंखाम जानो हायो ना हामो? ओंखामखौथ' जाबानो उदै साखांबाथाय माथो जानो हाखायामोन आरो। दाथ' ओंखामबो जानो हासै? दाथ' ओंख्रिफ्रा रुना जानायनि ना बांद्राय जानो हानाय जाया आरो। रुनानै जानांगोन मानो होनबा गेस्ट्रिकनि प्रब्लेमा मेनआ बे जानायनिफ्राय जाखायो नालाय। ओमफ्राय दाथ' अनेक आरामाव फैबाय बुंनो थाङोबा ने? आराम मोनबाय दा एसे? सानायालाय एसे साबावो आरो दा। होमबाबो बे उसाव बादाव मोननाय बे उदै साना खांबाय थानाय थानो हायि बायदि गैले दा? ओहो बिदिखौ एकदम दा मोजां मोनबाय ना ने? औ खोनाखाबाय दा लोगोफोर माने जे रेड एल'भेरा आरो बेजों लोगोसे दंबावो बे नर्थ इस्ट हेल्थ केयारनिफ्राय माने खाबारा दाख्लै एसे दस्रामोन दायो एसे सोलायनानै फैबाय ने? बेखौ लांदों ओमफ्रायहाय आङो माखासे मोननै मोनथाम मुलि हरदेरदों माने बेफोरबायदि गेस्ट्रिक प्रब्लेमनि आरो बिराद गोबावसैमोन लोमजानानै बिदि गेस्ट्रिक प्रब्लेमजों खस्थ' मोननानैहाय ना ने? ओमफ्राय दाथ' डक्टरनि मुलि जानायनिफ्राय दा अनेक साबसिन मोनदों ना ने? डक्टरनि मुलि जानायावथ' जेबो सागाखायामोन। जेबो सागानाय मोनाखैमोन माने मुलिया मिलायनाय मोनाखैमोन आरो। ओमफ्राय दाथ' आराम मोनबाय ने? अनेक बेटाराव दङ। मोनसे थांगाफा गुबुन मोनसे बेमार बुंहरगाफा बुंहरबाय थादों आरो ओमफ्रायहाय बेखौहाय जनता क्लिनिकआव आं एन्डस्कपि खालामहैनायाव ओंखारदों आरो। ओमफ्राय बेनिफ्राय आङो लवार आसामनिफ्राय मास मोनसेनि मुलि जादों बेयावबो जेबो आन्दाज मोनाखै। ओमफ्राय नोंनियावहाय लायनो होननानै आं लायनाय जादों। बे भिडिअ नुबाय थायो नालाय मानसिफ्रा मोजां जायो होननानै हामलाबाय थानाय नुबाय थानायखाय आङो लायनाय जादों। ओमफ्राय दा नों आन्दाज मोनखाबाय दा नों माबायदि मोनदों जेनेबा? सप्तासेयावनो जेनेबा नों प्रमान मोनबाय उसाव बादाव मोननाय उदै सानाय दा बेफोरखौ दाथ' अनेक आरामाव दं होनना थांला ने?